हाय लोगोफोर, दिनै आरोबाव फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों प्रदीप दैमारी, डिस्ट्रिक्ट हुग्राजुलि, भिलेज 2 नं गोथार थुंग्रि। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ खोनासंलांदिनि। जाय नागिरगोन मोजां मोननायनि गोदै बिदै, बिनि मेगनाव बोहैगोन सानसेब्लाबो मोदै। जिउआव हारसिङानो मोजां, समायना सुबुंखौ नागिरनो थांनानै नोंथाङा नोंथांनि समायना जिउखौ खहा दा खालाम। थारैनो बुहुमाव समायना सुबुंनि आंखाल गैया, नाथाय समायना गोसोनि मानसियासो जोबोद आंखाल। जाय अननाय होनो सानदों बिनो अननाय होनानै नाजाव। जायाबा नंमारगौ थारैनो गोसोआ जावलिया जामारो।